हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ एजि कमेडि किं चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों गोरलैयैनो रां खामायनाय। बिथांमोनहा बे शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि भिडिअ'आ बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय, नायोबा मिनिहोनो हानाय, नायबाय थाथाव, बाखनायजाथाव कमेडि शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव साबसिननिफ्राय हामसिन मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि बे शर्ट फिल्मखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।